बाक्सा जिल्लानि थाखाय हारिमुनि फारसे गोजोनथाव खौरां। कमराज ब्रह्म आरो नबज्योति रामसियारिया धेमाजियाव जालांनाय दुलाराय बर' हारिमु आफाद आरो आबोबनि बोसोरसालिया जथुमानि मेथाइ रोजाबनाय आरो मोसानाय बादायलायनायाव सेथि जायगा आवग्रिनो हादों। सोलिफु जानुवारि दाननि 16, 17 आरो 18 खालाराव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव 17थि 2 बोसोरारि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो 19थि 1 बोसोरारि दुलाराय बर' हारिमु आफादनि जथुमायाव मेथाइ रोजाबनाय आरो मोसानाय बादायलायनायखौ खुंदोंमोन। बे बादायलायनायावनो बाक्सा जिल्लानि कमराज ब्रह्म आरो नबज्योति रामसियारिया सेथि जायगाखौ आवग्रिनो हादों। मख'नो गोनांदि आसामनि मोन 11 जिल्लानिफ्राय गोबां बादायारिफ्रा बाहागो लानाय बे बादायलायनायावनो बाक्सानिफ्राय कमराज ब्रह्मआ गोदान मेथाइ, खुगा मेथाइ आरो जात्रागान मेथाइ रोजाबनायाव सेथि जायगाखौ आवग्रिदों। ओरैहाय नबज्योति रामसियारिया गोदान मेथाइजों मोसानायाव सेथि मासिखौ आवग्रिनो हायो। कमराज ब्रह्म आरो नबज्योति रामसियारिया बादायलायनायाव सेथि जायगाखौ आवग्रिनो हानानै गावसोरनि गोजोननायखौ फोरमायदों। गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि रादाबनिसिम आं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि नेहाथारि जानानै अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जोङो थांनाय 16, 17 आरो 18 खालाराव जा सिमेन्ट सापरि धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' हारिमु आफाद आरो आबोबनि कनफारेन्स जादोंमोन। बेवहाय जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय मोनसे गोगोम टिम थांनाय जादोंमोन। बेवहाय थांनानै जोङो माखासे इभेन्ट्सआव मोसानाय, रोजाबनाय आरो माखासे इभेन्टआव बाहागो लानाय जादोंमोन। बेवहाय जोङो गिबियाव माखासे आयदायावनो जोङो जेरैबायदि गोदान मेथाइ रोजाबनाय, हाबा मेथाइ रोजाबनाय आरो गोदान मेथाइ मोसानाय, बेफोराव फ्राय बुंनो थाङोब्ला जोङो सेथि बान्थाखौनो मोननो हादों। टटेलि जोङो माखासे आयदायाव बादायलायनानै 19टा बान्था मोनबोनो हादों। नंगौ, जोङो समनि आंखालाव जा सिमेन्ट सापरियाव जानाय कनफारेन्स, बेवहाय जोङो बान्थाखौ साफ्रोमबो बादायारि बिथांमोनखौ आजावहोनो हायाखिसै। बेनि थाखाय जोङो दा जोंनि सेन्ट्रेल दैदेनगिरि बिथांमोना जोंनो नैबे मुसलपुर बाथौफुरिनि बाथौ फुजा मेलायाव 22 जानुवारि खालि मोनसे प्रग्राम एरेन्ज खालामनानै होनो खावलायनाय लेखा बिथांमोना जोंनि खावलायनायखौ गनायबाय आरो बे दिनखालिनो जोंनि जिखिनि बादायारि बिथांमोना बान्था मोननो हादोंमोन, बेखौ जोङो साफ्रोमनोबो गथायनानै होनाय जागोन। लोगोसेयावनो बे दिनखालि जोङो गासैबो जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय हारिमु आफादनि बोसोनगिरि आरो जोंनि मावफुं सोद्रोमा, लोगोसे जोंनि हारिमु आफाद अनसायगिरि बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय जों खावलायगोन। आरो जोंनि बे जा सिमेन्ट सापरियाव जों बाहागो लाहैदोंमोन, बिथांमोनखौ जोंनि थानाय जानाय गासैबो सुबिदा होनायनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर बावगोन। लोगोसे जोंखौ जा मुसलपुरनिफ्राय सिमेन्ट सापरिसिम थांनो थाखाय खायसे रांनि अनसुंथाइ होदोंमोन, बिथांमोनखौ आं माब्लाबाबो बावगारनो हानाय नङा। बिथांमोननिसिमबो आंनि रोजा रोजा साबायखर थाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा मिस नबज्योति रामसियारि। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आं मुसलपुर बाक्सा जिल्लानि जानानै सिमेन्ट सापरियाव डान्स कम्पिटिसन खालामनो थांदोंमोन। बेयाव आं सेथि बान्थाखौ मोननो हादों। सेथि बान्थाखौ मोननो हानानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों। बेवहाय बेसेबांसो बादायारिफोरा बाहागो लादों? बेयाव गासै 20 जन बाहागो लादोंमोन। नोंनि इयुन थांखिया मा? आंनि इयुन थांखिया जाबाय मोसानायजों लोगोसे करिय'ग्राफार जानाय। बाक्सा जिल्ला हारिमु आफादनि सारमोना लानानै थांदोंमोन। बे बाक्सा जिल्ला मुसलपुर हारिमु आफादनि सार आरो नेहाथारि सार आरो आफादगिरि सारमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो इयुनाव आंखौ सारमोना हेफाजाब होलांबाय थायो, आं बेखौनो मिजिंथिनाय थाबाय। 9864854074। बे कन्टेक्ट नाम्बाराव
खालामब्लानो आंखौ मोननो हागोन। आं गोबां स्टेज प्रग्राम खालामो। खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि रादाबखौ आं गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरग्रोबाय। बे बादायलायनाया धेमाजि जिल्ला सिमोनसापुरियाव जादोंमोन। दा बेवहाय जोंनि बाक्सा जिल्ला मुसलपुर दुलाराय हारिमु आफादनिफ्राय जों बाहागो लाहैदोंमोन। बे बाहागो लानायाव बेवहाय आंखौ मुसलपुर दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय आंखौ बादायगिरि महरै सायख'नानै आंखौ बादायहोदोंमोन। दा बेवहाय जों गासै 12टा जिल्ला, बे 12टा जिल्लानि गेजेराव गोबां बादायारिफोरनि गेजेराव बे गोदान मेथाइ खननाय बादायलायनायाव आं सेथि बान्थाखौ आं मोननो हादों। आरो बिदिनो टटेलि आङो सेथि बान्थाखौ 3 मोननो हादों। बेनो जाहैबाय फार्स्ट गोदान मेथाइ, नैथियाव जाहैबाय खुगा मेथाइ आरो थामथियाव जाहैबाय जात्रा गान। दा बे 3खौ आं मोननो हादों आरो दा बे 3 मेथाइ खननाय बादायलायनायाव देरहानो मोननानै आं गावखौनो जोबोर गोग्गानाय मोनदों आरो गावखौनो आं जोबोर गोजौ थाखोसिम थांनो हानाय होननानै आं सानना लादों। आरो बेखिनि आंनि जि बादायलायनाय देरहासारनायाव जोंनि मुसलपुर दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेनगिरि आरो नेहाथारि आफादगिरि दा बिथांमोननि दैदेननाय आरो बिथांमोननि हेफाजाबजोंनो आं बेखिनि जौगाथायखौ आं मोननो हादों बा बेखिनि देरहासारनायखौ आं मोननो हादों। दा बेयाव आं बिथां आफादगिरि नेहाथारि आं बिथां सार सानैखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। आरो बिथांमोननि नेहाथारि आरो दैदेनगिरि सानैनि नामानो जाहैबाय बिथां सार फोजोंसार सार आरो लोगोसे रुपनार रामसियारि सार। दा बिथां सानैखौ आं स्पेसियेलि आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। आरो बे मुसलपुर दुलाराय बर' हारिमु आफादनि गासै दैदेनगिरिफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आङो फैबाय थानाय समाव बिदिनो गोजौ थाखोसिम आरोबाव बादायलायनायनि सुबिदा मोनोब्ला आरोबाव आं बेनिफ्राय गोजौ थाखोसिम बादायलायनायावबो आं बाहागो लागोन। आरो बिदिनो बायदि मिटिं स्टेज पारफरमेन्स बेफोरावबो आं बाहागो लागोन। रायजोफोरनि अनसायनायखौ आं नागिरदों। बे रायजोफोरा जुदि अनसायोब्ला बा आंखौ गावसोरनि जायगाफ्राव आंखौ मेथाइ खननो खावलायहरोबा आं बिथांमोनजों नुजानानै आंनि मेथाइ खननाय आयदाखौ आं लालांगोन आरो बिथांमोनजों आं रंजाफानो नुजाहैगोन। औ, सुबिदा होयोब्ला आं मेथाइ खनगोन। अलरेडि मोनसे फैखाबायानो, बे आं फिल्मनि मुंखौ बावबाय। दा बेवहाय आंखौ होदों दोंनै मेथाइ। दा बे मेथाइयानो जाहैबाय फार्स्ट जोंहा डुयेट मेथाइ जागोन। साया रानि बायदियाव आंजों डुयेट मेथाइ बेखौ खननो लागोन। बेयो नैबे साननैसो गेजेरावनो डाबिं जागोन। दा बिदिनो गोबां फिल्मफ्राव जुदि सायख'योब्ला आं खननो राजि दं। औ, हागोन। आंनि जानबुं नाम्बारानो जाहैबाय 8473808653। दा बे नाम्बाराव आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।